आयै आफा आं कलेजाव थांसै। थांदो आफा क्लासफोरखौ मोजां खालामहै। बांद्राय फां फुं दा खालाम बोथोरा ओरैनो मोजां नङा। आफायालाय माने एथ' बिजि? गावबा गाव डिउटि गावबा गाव फिसा। थां कलेजाव थां मोजाङै फरायहै। अके आफा। दानि जुगनि गथ'फोरनि क्लास खालामनाय नामावल' कलेज फरायनाय। थां बिमा ओंखाम खुरैदो आंबो जानानै अफिसाव थांसै। जागोन आंहाबो फुङाव जेबो जानाय जायाखै। ओंखामानो जि उखैनाय मोनथारबाय आङो। आयौ माथो राखेबसो माहाजोन मोनबाय नोंहा? माहाजोनलै मोनबाय नामा? लाजिनो रोङा नोङो? मालायखौ बेबादि मालाय आंनि माहाजोनाव बिदिनो थाङै थाङै एरला होनानै आंखौ गोसोथोनायखौनो खारहोग्रा। सोर एराब्रा माला आं एरथ्राखै। हैमानि फिसा मालाय जेराव थायो बेवहायनो एरै एरै रुवाथिफोरखौ खारहोग्रा। दाख्लिबो सालान बाथाबारियाव थाबाय बेखौबो नोंनो एरनानै खारहोग्राया। लाजिया नोङो मालायखौ बिदि एरै एरै? मोजां बेबादि आखलखौथ' मावनो रोंला गाज्रिखौल' मावो जाग्रा जादों नोङो। हाब आं नोंखौ माब्ला बिदि एरखोब्रा एथ' गाज्रि गाज्रिलाय? हाब बिदि एथ' रागा जोंनो नाङाब्रा आं नोंखौ एरथ्राखै। थौ मोजाङै रायज्लायनो एथ' गोबावजों लोगो मोननाय एसे मोजाङै रायज्लायथ'। गय जालायलायनानै रायज्लायगोन ना थ'। मोजाङै रायज्लायहरदो रायज्लायग्रोनो फै। माबा नों माने एथ' रागा जोंखो दे? आं एराखैलै नोंखौ मारै एरदों होनबाय थाखो नों? आं नों दा बहा थाहैनो नागिरदों? माहाजोन मोनदोंना मोनाखै आं नोंखौ मोजाङै सोंदों। बेखौनो रागा जोंबाय नों? थोद माहाजोन मोननाय मोनैखौ नों मानो नांगौ? मोनबाय आहा सासे माहाजोननाव गारि सुग्रा नङा मटर गेरेजाव थागोन आहा। नोंनो मानो नांगौ नोङो? हामालै बिदि रागा जोंनो। आं नोंजों मोजां रायज्लायदों माहाजोन मोनदोंना मोनाखैसो होनदों आङो। गय जानो लेंदोंमोन आङो नों गयखौबो जाला होनबायबा आं मा खालामनांगौ जाखो दे आं नोंखौ रागा जोंब्ला बिदि गय जानो लिङो नामा? थोद जाम्बाथारलै नोङो। नों बावदों बै समाव आंनि गोसोथोनायखौ नोंनो एरला एरलि खालामनानै होखारनायखौ आरो दा बेबादिखौ नांबावगौ नोंनो? खबर लाबोदो आं जेरावखि थानो नागिराखै। नों एकदम दाबो बेबायदि जाम्बायनो दंब्रा माथो बिदि दाहोना स्टाइल दाहोना मोनामखायो माथो नोंलाय? आं नोंखौ माला बिदि एरलाबायखो आंलाय? बेफोरबायदि हिनजावजोंलाय आंहा मा खेला दङ फालाय? लाब्ला जाबाय बेफोरबायदि गोग्लैसावलानाय हिनजावखौ आंनो मानो नांगौ जाखो?
नोंबादि दांदुनिया मावै दाङै जानो रोङिया मावनानै जानो सोलों आंबादि खामानि गिदिर गिदिर गिलिर खामानिखौनो मावनानै जानो सोलोंग्रो नोङो अबाव जाम्बा जाम्बा रागा जोंखोब्रा नोंलाय इसिबांलाय हाब मासि जाम्बाब्रा नोंलाय दाबो बे दाहोना साइलावनो दङ नोङो साबसा मानसिया दाहोना थानानै देरदों नों अंख दं नोंहा हिसाब दं देसाय नों खिन्थानोसै साबसा मानसिया बिल्डिं लुदों दाहोना थानानै नोंजों रायज्लायनो आंहा जेबो जानाय नङा टाइमासो दंसो जागोन नोंबादि हिनजाव दाला जानानै जाग्रा बेबादिखौ जोङो सैज' खालामनो हायो नामा नोङो मालाबा बुजाबावगोन नोङो ओइ गोबोरखि जाग्रानि फिसाला ओइ गोबोरखि जाग्रानि फिसाला नोंबादि बुदांदां मावै दाङै मोनजादोंबा आं मोनजायाखैलै नायदो दे मोजां खोथा फोरोंनो नागिरब्ला लाया मुदावनो हाबा मासे बुदभक मासे जाम्बाब्रा नोंलाय जोंबादि रेजें खामानि मावनांगौ माबानांगौ आरिनांगौ आं नोंनि हिनजावनो माला एरना होखो बे हिनजावखौथ' आं माबानानै माबा खायाखै बे हिनजावखौलाय मासै गोग्लैसावलानाय हिनजावखौ आंनो नांखालै मिथिबाय बेबायदि दाहोना थाबाय थायोब्ला जिबन जापन सेस राननानै सेस जागोन नों मिथिबाय गोबोरखि सावनानै जाग्रानि सालासो नोङो नोंबादि देवानि खालामनानै जानाय मानसिफ्रा बे मेघालयआव खैला जावनानै फैनायफ्रा बिसोर माहाजोन जानो हादों लेक्सार मारदों बेवहाय गावखौ मालाय गाव मोजां मावनानै जादों बेखौ नुदों नुवाखैबो गावखौनो नों माहाजोन जानो रोंदों दा लाजिया नोङो मालायखौ फोरोंलायदो आदसा दाबो आं नोंखौ गुरै जाना सोङोलै आदा नों मा खोथा सोंनो लुबैदों मोजाङैनो रायलायदो आंहा बिदि टाइम गैया नोंजों रायलायबाय थानो आसा नोङो बिदि रागा जोंनो नाङालै मोजां रायलायनोसो नोंखौ लिंबोदों एथ' रागा मानो जोंखोब्रा आं नोंनाव बबाव माहाजोन मोनदों ना मोनाखै थानो मोनदों ना मोनाखै बेखौसो सोंदों आङो बेबायदिथ' माबानानै आंथ' नोंखौ बेबायदि हिनजाव एरदों माबादों बेबायदि रागा जोंनो थानायखौथ' आं मिथिया आसा बे अनजालिखौ नों नुदों ना नुवाखै आसा नों बेखौल' खिथा अनजालिखौ आरोखि अनजालिया बबाव दं आरोखि सोर अनजालि रावनिबो बिसि अनजालि थनजालि आं नुवाखैलै नङाब्रा नुबाय बायब्ला नों खिथाब्रा नुबाय बायब्ला खिथा मा खालि रागाल'ब्रा दे खिथागोन आं नुब्ला गय जालांदोब्रा गय बैयाव गय जानो होनखाबायना आङो थौ बेलाय जायख्लङा फैगौलै ओइ बिदाव देग्लाय कलेजाव माबायदि अरखि फैदोंब्रा हाब देग्लायथ' कलेजाव अरखि फैथारदोंलै आंथ' एकदम खर' गुदुंसो जाबाय मालाय अरखिफोरखौलाय बोरै मोननोब्रा दानि जुगनि सिख्लाफ्रा गावबागाव बाग दंखाजोबो आंनोबोथ' बाहागो नांगोन आंनि खाफालाव सोर सिख्ला गोग्लैयो आं बेखौ नागिरहैनोसै जायख्लङा फाग्लालै हिनजावखौखि सोरबा बिदि नागिरनानै बाहाग मोनो गाव मोना गाव दंसैलै थौ जोंहा हिस्ट्रि क्लास दंबावो बेफोरखौ बादो थौ बहा थांनो ओंखारदों फिसा टाउनाव थांदों माबा खामानिफोर दं आफा सानब्रैसोसो नों बिदि सोलिनो हानो माबाफोर साख्रि फिसा फिसौ नागिरनानै लादो साख्रि मोनैखायनोथ' आं दिनै बेबादि महर लादों आं सासे ग्रेजुवेट BA पास अब्लाबो आं साख्रि मोननो थाङा बिजनेस मावनोबो आंहा रां रुफा गैया ना नोंसोरनाव हरनो हायो ना आंनो बुथुमनो हायो होमब्लाबो फां फुं खामानि मावनानै जानो नाङालै आफा मोजां खामानि मावनांगौ सिटियाव नङाब्ला फाब जायो फाब जेराव फाब दं बेवहाय फुंनिबो दंलै आफा मा जालांगोन आंनि फिसाजो थांग्राखेब आंनो आइसक्रिम लानानै फै
माथो गारि मोजां मोजांफ्रा मालायनि गारि फिसाखौ नायसनथाराब्रा सिथों सिथा होद माथो गारि गिदिरावबो मोजां बुस्थुआनो दंलै सोर नोंलाय बे खिरखिया मानो गेवना थाखो माखौ नायखो आदैनि फिथा जागोनबो नोङो दार मानसि सोरबोलै खिथु खिथु ग्लासा बोखोनानै ला मा सोफै सोफै जाखोब्रा बेलाय मोजाङै मारिनानै ला समायना हायना महरा नोंनि मिनिस्लु मिनिना बाथ्रा रायज्लायो मोखांजों मोखां थाइब्रै मेगना आन्दायलांनाय अननायनि सावगारि बिखायाव बेरखांहोयो खुदुमनो लुबैयो फाग्ला जायो मानोना आं नोंखौ मोजां मोनो मानोना आं नोंखौ मोजां मोनो दोदेर जिउनि
सोलोंसालिनि लांगोनायाव होफैबाय जों सानैनो समायना सायनासालि खोरोमनाय अखानि मोफ्लामनायावबो मेगन मोदैजों थुबुरै बयबो हनै सायनासालियाव मानोना आं नोंखौ मोजां मोनो समायना हायना महरा नोंनि मिनिस्लु मिनिना बाथ्रा रायज्लायो मोखांजों मोखां थाइब्रै मेगना आन्दायलांना अननायनि सावगारि बिखायाव बेरखांहोयो खुदुमनो लुबैयो फाग्ला जायो मानोना आं नोंखौ मोजां मोनो मानोना आं नोंखौ मोजां मोनो दैमा गाथोननि जोंखोल माखोल सानबोलावरि नों आंनि सिमांनि नोंनो जाथों गुफुर जोमै रावबो मोनहासयै उरायबाय थानो अखोरां सायाव मानोना आं नोंखौ मोजां मोनो समायना हायना महरा नोंनि मिनिस्लु मिनिना बाथ्रा रायज्लायो मोखांजों मोखां थाइब्रै मेगना आन्दायलांना अननायनि सावगारि बिखायाव बेरखांहोयो खुदुमनो लुबैयो फाग्ला जायो मानोना आं नोंखौ मोजां मोनो मानोना आं नोंखौ मोजां मोनो दैख्लं सिखारदो ओंखाम खुनसै नै ओंखाम खुनसै सिखारदो ए ओंखाम खुरबाय आयै मा ओंख्रि आयै सबायजों दाउजों संहोदां फैदो थौदो थौ हेल' हेल' सोर बुंदों आं बुंदों आंनि मुङा रत्नाकर बे थावनि आं दादा बुं
नोंनो मा नांगौ आरो नों आंनि मबाइल नाम्बारखौ बोरै मोना? मबाइल नाम्बारखौ बोरै मोना? ओइ फैलाव बाबु, बे टाउननि बिजनेसमेनफोरनि गासै मबाइल नाम्बारा आंनाव दंजोबो। आरो खोनासं, बै सारियालिनि गय दखानाव नोङो 50,000 रां गालांनांगौ। 50,000? औ, नङाब्ला नोंनि बिनानाव अनजुखौ हरनांगौ। मोननैजों मोनसे। सोरनि फनमोन? रत्नाकर गुन्दानि 50,000 रां नांगौनो बेनो। सोर रत्नाकर आदा? सोर जानो, बे टाउननि दादाफोर जागोन बे। मावा दाङा खालि दम होनानै मालायनाव रां बिग्रा, लोङै जायै फाग्लामि, हराब्ला बे बुथारनाय सिथारनायानोसै। अब्ला पुलिसनो खिथाहैजागोन नामा? पुलिसनो खोन्थाहैयोब्ला गाज्रिसो जानो हागौ। बे फाग्ला गुन्दा मानसिफोरजों जेबो थिग गैया। जायखिजाया नोंसोर दागि, आं माबा मोनसे खालामसिगोन। रिंसार, आंना खाफाला लासै लासै गांहांबायलै। दा बावैसोनो आंहा जिउनि लोगो मोनसिगोन। आं बुजियासैलै जायखौ मोनदों। जानो आंबो खोथाखौ बुजियाखैलै। जोंबोथ' नोंनिनो लोगोब्रा जायख्लं। बुंनायसाय सोर बियो? बियो नायनो जोबोद मोजां, मोदायजो बायदि। मेगन बेरस्रां-स्रां, खानाय मिहि-मिहि, हाथाइ रिजि-रिजि, गन्थं जोंजि-जि, खावलाय गोजा-गोजा। वाह, बेसे नायनो मोजां, बिमा दुर्गा बायदि। बबेनिब्रा दुर्गा बायदि हिनजावालाय? औ, बबेनिब्रा? हाब, बहा लोगो मोनाब्रा नों बे सिख्लाखौलाय? जानो दाख्लि आं कलेजनि लांगोनायाव लोगो मोननायाब्रा। बरिया। मा नायबाय थाखो? फैगौ फागुनाव सानैजों हाबा जानोसै, माहाजोन दाखिथा। नोंखौ लाया माथो आंहा नोंनिख्रुइबो साबसिन दंखायो। ए, बे नारखो देवानिया? बे नारखो देवानिया बेसेबां हिनजाव लायै बबेबा दिल्ली बम्बाइआव फानहैनो नागिरग्राखौ नों मिथिदों? बेसेबां सेंग्राफोरजों बुजानो नागिरगासिनो दं बियो, आरो बेजोंसो थगायजाबावनो नागिरदों नों? थगायजा नों बादिया? थगायखाया बियो आंखौ, मालाय बायदि नंखाया बियो। थगाया? सेंग्राफोरजों बेसेबां नागिरजागासिनो दं बुजानो बियो, आरो थगायासो होनदों? जाम्बि, नैबे फान्था गेलाया थगायग्रा नङा। मन्दिराव सानैजों हाबा लागोन। रावबो दाखिथाल' नों, माहाजोन दाखिथा। जाम्बि। नै बिमा, आं गाबोन गुवाहाटियाव थांगोन। जोंहा थाव कम्पानिनि मोनसे गोनां मिटिं दंथारो, बेवहाय थांथारनांगौ। साननैसो जाबोनो हागौ आङो। साबसे थांगोन? आंजों सानैसो लोगोफोर दं, आरो मेनेजारबो थांफागोन। आगोमा आफा। मा आफा? नों आं फैसान्दि बे थाव दिपु 3 आरो हटेल 2खौ सालायथ'दो। जागोन दे आफा। मानो होननानै बुङोब्ला बिगोमा गैयाबा बिसोरो जानला मोनला खालामनो नागिरो, आरो ओरैनोबाबो नोंहा दानो फालांगि सोलोंनो थाखाय समा सफैबाय। आफा आंनो गुवाहाटिनिफ्राय मोजां फुथुला लाबो दे। जागोन नाय। ओइ राखेब, थांगौलाय आदै। मालाय इन्टारेस्ट लाफुनायखौनो दार मासथिनि। मानोमोन आदै? मनालिसाय, नों जुदि बहाबाफोर बेरायनो गोसो दंबा आरो मिथिंगानि समायना महरखौ नों जुदि नायनो गोसो जायोब्ला बे इन्डिका कारखौ लानानै राखेबखौ लानानै थांबानो जाबाय। जागोन दे आफा।